दे गोथाव जागोन ना जायाखै जानायफोरा गोथाव हेलो गाइस खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाबाय दिनैहाय आंनि भिडिअआनो जाहैबाय बैग्रि जाहैनो नागिरदों आरोना जोङो गामिनि न'सेयाव माने बैग्रि जानो थांनो नागिरदों बेनिफ्राय बे बैग्रि जानो थांनायखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनोसै आरोना फैदो बिदिब्ला लोगोफोर आंनि बैग्रि जानाय भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे गानग्रो दे bikin wangi. Kurang sesuai. आरो सासे फैबावबाय जाग्रा अ इखौसो लगायनो लेंहरदों देखांबायानो आरोना नै जों जानोसै दानिया लायालाय आबै नै लाइखौबो लाखाबाय जगारनो जानोसै नै लगायखांजोब्बाय दुन्दिया बानलु होजोब्बाय आरोना जि मोजां नुखाबाय नै बिदि जानो हाखायो जोङो oh abuya rande Oh, mami ran mình đi. Ang lo ora na em. Saya benar jaket. Itu zakan bade. Habis saya samkan ran. Sampai ni sudah. Mama mana? 1 2 3 4 5 6 7. Mama. Sini lah kena songsi lah. Sini mulai bawalah rosnya. Ah, yummy yummy. Nih, satu. Dia lah sana lah. Dia gotaw जागोन ना जायाखै जानायफोरा गोथाव गोथाव जागोन ना जायाखै आबै गोथाव जादों सना आं देनाय जालायबावो रसमिया देदोंना इनि सा बिमा फिसा सानैजों